बिक्रम दैमारिनि माखासे गोख्रों बेफ्रुसार बा गोख्रों राव गोरा राव ना दहाय एसामिसावबो मोननैसो बाथ्राया बुंदों ओमफ्राय दाबो चिरां जिल्लायावनो जादों बे मिटिंआ आंबो थांदोंमोन लिंहरनायलाय एसे नायहैदोंमोन मिटिंफ्राखौ दिनै स्टार्ट खालामजेनदों फर्स्ट टाइम 2025 प्रकाश बसुमतारी एमसीएल बिथांनियावबो गाहैदोंमोन सेकेंड टाइम नै दिनैहाय होजेनबाय बा आरो केम्पेनाबो जाजेनहांबाय नानो बुंजायो तो मा बुंबावनो इलेक्शन माबानि पलिटिकलफोर डायलग नालाय ओंखायनो बिबा बिखौ एसे इनडाइरेक्टलिनो हाब्रु सारलायनायफ्रा एसे जाजेनहांलायबाय खोनासंनि एसे बिक्रम दैमारि आस्राबारि प्राइमारिनि सिङाव जा दिनै जोङो वर्कार्स मिट लादोंमोन बे मोजाङै जागासिनो आरो बिथांमोना बुंदों जेबो निराशा जाया आरो जेबो गिनांगौबो गैया बिपिएफआ पुरा मजबुतैनो दङ आरो फैगोन समफोराव गोबां जयनिं जानो गोनां दं बिथांमोना बुंदों आं दिनै बुंदों हाग्रामा महिलारि सार्जन आगदा आगसि थानाय जेसेबां बिपिएफनि वर्कार्स बा लिडारफोर दङ प्रमद बर' बिथांजों थाङोब्लाबो प्रमद बर' बिथाङाबो जेबो लाब जाया बिपिएफ दलाबो जेबो खहा जाया नङा होमबा आं बुङाखै गाज्रि नेता होनना बुङाखै बिथांमोना रोंगौथि गैयै लिडार होनना बुङाखै किन्तु मानो थाखाय प्रमद बर' बिथाङा लाब जाया कारण प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि जिथु बिथा बिथांनि बिथाया बालाहामानि न'आव लुजानाय मोनसे बिथासो मिथिबाय बिथांनि राजनितिकनि बिथाया एसे दै फैब्लानो गुलुंलाङो एसे बाना फैब्लानो गुलुंलाङो एग्जाम्पल हिसाबै आङो दैबो बुंखाबाय एसामिस निउसाव जे थांनाय एमपि इलेक्शनाव मानगोनां लरेन्स इस्लारि सारनि समस्तियाव बिपिएफआ देरहादों एमएलए सेगमेन्टआव बिपिएफआ देरहादों सरकारा सोरनि प्रमद बर' बिथांनि इलेक्शना सोरनि बिजेपि इउपिपिएल जमामोन नाथाय देरहादों सोर बिपिएफनि एमएलए सेगमेन्टआ देरहादों नाम्बार 2 जोंहा उदालगुरि गोविंद बसुमतारी समस्ति बिथाङाबो दिनै जेननो गोनां जादों बिपिएफनि दोहौजों दिनै बुखारलांनो गोनां जादों बेनिखायनो दिनै आं बुंदों लरेन्स इस्लारि सारमोनाथ' गाज्रि मानसि सादा सिदा मोजां मानसि बिसोरो नाथाय अब्लाबो मोजांब्लाबो प्रमद बर'नि आगदा आगसि थाग्राब्लाबो बिथांमोना जेननो गोनां जादों सासे सेक्रेटारि सासे एबसुनि एक्स सेक्रेटारि बियो बिथाङा जेननो गोनां जादों एमएलए सेगमेन्ट सरकारा सोरनि फैसाथ' गैया जोंहा नङा होमबा फैसा गैयाब्लाबो सरकार गैयाब्लाबो सुप्रिम लिडारबाबो हाग्रामा महिलारिफोरजों जेननो गोनां जादों जों दिनै थाखा फैसानि थाखाय जोङो फैयाखै मिथिबाय जोङो बिटिसिखौ राज खालामनो थाखाय दैदेननो थाखाय जों फैदों जों जुदि थाखा फैसायाव गोसो होग्रा मानसिमोनब्ला जोङो प्रमद बर'जों थानानै थिखा मावगौमोन फैसा होनानै जोङो बायनानै थिखा मावगौमोन जोंनि धार धुर न'खरा जोंहा मोजाङै सोलिगौमोन नङा होमबा नाथाय जों बेखौ नागारनानै जों दिनै बिटिसिखौ बासायनो जों दिनै नाजादों नंगौ सोरबाया थांगोन फैगोन बे गिदिर खोथा नङा बेनिखायनो खुनु नार्भास जायाखै गोबां जुगदान जानायनि आसाया बेयाव दङ मानि थाखाय जुगदान जागोन जुगदान जानाय दिनखालि नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जागोन थेंक इउ